गलाघाट जिल्लानि आसाम नागालेण्ड सीमा ओनसोलाव थानाय उरियामघाटनि 1 नं दयालपुर गामिया गामिनि 50 बोसोर आबुं जानायनि सनाथि मायथाइ फोरबोखौ मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै 13 जानुवारि खालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। फिरफिला बिरहोनाय बायदि बायदि मोसानाय गेलेनायनि उनाव 1 नं दयालपुर गामिनि 50 बोसोर आबुं जानायनि 1 नं दयालपुर गामिनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवो BKWSC नि मावफुं सोद्रोमा प्रदीप सरगयारिया। 1974 मायथाइयाव गायसनजानाय बे 1 नं दयालपुर गामिनिफ्रायनो उरियामघाट रेंमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाव प्रफुल्ल दैमारिया गायसनगिरि आफादगिरि, सुबिन खाख्लारिया गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि, प्रदीप सरगयारिया गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि, दमयन्ती दैमारिया गलाघाट जिल्ला आबोबनि गाहाय नेहाथारि, राजु बसुमतारिया रेंमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, बन्दिता खाख्लारिया उरियामघाट रेंमा आन्चलिक आबोबनि गाहाय नेहाथारि महरै माहारिनि हाबा मावबोनायनि गोबां बिहोमा होबोदों आरो बर'नि थुनफावथिना दिन्थिनाय, बर' हाबानि मेथाइ रोजाबनाय, गेलेनाय, आबाद मावनाय जेरावबो आखा-फाखा होननानै EM प्रदीप सरगयारिया बिबुंथिनि गेजेरजों मुंख'यो। EM प्रदीप सरगयारिजों लोगोसे धनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि जेनकिन बसुमतारि, रेंमा बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि मनजन बसुमतारि, रादाबगिरि देरहासात नार्जारि, धरणी दैमारि आरो गुबुन गुबुन आलासि बाहागो लानाय हाबाफारियाव दयालपुर गामि गायसनगिरिफोरनि गेजेराव थांनानै EM प्रदीप सरगयारिजों लोगोसे धनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि जेनकिन बसुमतारि, रेंमा बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि मनजन बसुमतारि, रादाबगिरि देरहासात नार्जारि, धरणी दैमारि आरो गुबुन गुबुन आलासि बाहागो लानाय हाबाफारियाव दयालपुर गामि गायसनगिरिफोरनि गेजेराव थांनानै थानाय फारियै भेबाराम बसुमतारि, भैरब मोसाहारि आरो सुबिन खाख्लारिखौ बरायो। गलाघाट जिल्लानि आसाम नागालेण्ड बर्डाराव नांजाबनानै थानाय उरियामघाटनि बे 1 नं दयालपुर गामिया 1973-74 मायथाइयावनो गायसनजादोंमोन आरो बिथांमोना देग्लाय मागो दमासि फोरबोजों लोब्बा लानानै जुदिबाबो बेयाव 50 बोसोरनि बाबेननाय मोनसे गामि 50 बोसोर फोरबो खुंनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौ 50 बोसोरनि जा खाम्फा बिथांमोननि गामिया बानायदों बेखौ बेखेवनो थाखाय हांख्रायना लादोंमोन। आं गावनो फैनानै बेयाव सोमोनांदों। आं हारसानि जितु नस्टालजि होनना बुङो, आंनि गोसोआव साननाय फैदों जे बे गामियावनो आङो उन्दैनिफ्राय देरबोनाय, बे गामियानो आंनि जोनोम गामि बुंना लायोबा आं गोरोन्थि बुंनाय जानाय नङा। बे गामिनि फरायसालियावनो आं फरायनाय, बेनिफ्रायनो आं स्कुल कलेज थांनाय। मोनसे समाव आङो बे गामिनिफ्राय गुबुनाव थांनानै थाहैदों आरो बे गामियाव रायजो जाजेननायनिफ्रायनो बेनि गामिनि रायजो राजाफ्रा स्कुल गायसननाय, बेयाव आइजोफोरनि मोनसे आफाद दानाय, बे गामिनि रायजोफ्रा क्लाब दानाय गोबां बिहोमा दं आरो बे गामिनि जितु फुटबल गेलेनाय बेयो हयथ' बै समनि आथिखालनि जितु सुरबथार सम जिल्ला बेयोनो आखा फाखासिनमोन होननानै जों बुंनो नांगोन। बे गामियावनो हयथ' बे उरियामघाट रेंमा ओनसोलनि हारिमुनि बाथ्रा जितु रायलायनो थाङोबा बे गामियावनो हयथ' हारिमुनि मोसानाया, बर' हारिमु मोसानाया जागायजेनदोंमोन। बे गामियाव बर'नि नाटक, बे गामियाव बर'नि हारसा नाटक बै समावनो जागायजेनदोंमोन। बेबादियैनो बे गामिया जेथिंबो आखा फाखामोन आरो बे गामिनिफ्रायनो उरियामघाट रेंमा आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि प्रफुल्ल दैमारिखौ होनाय जादोंमोन आरो आं गावबो गलाघाट जिल्लानि एबसुनि गाहाय नेहाथारि बे गामिनिफ्रायनो जाहैनो हादोंमोन आरो बे गामिनिफ्राय आबो दाजेननायबो गोबां दङमोन आरो गलाघाट जिल्ला जितु बाथौ गौथुम बेनिबो गिबिसिन आफादगिरिया सुबिन खाख्लारिया बे गामिनिनोमोन आरो बे गामिया जोंनि मिथिंगा फारसे नायोब्लाबो समायना, खाथियाव दयां दैमा दङ, नागा हाजो दङ, नफ्रामबो न'खराव 20 बिगानिफ्राय खमथार 1 बिगासिम गय बारि, बेयाव खान्थाल बारि, थाइजौ बारि, गुबुन गुबुन फिथाइ सामथाइ आरो बे गामिनि रायजो राजाफ्रा आबादजोंनो मोनफ्रोमबो बिथिंखौ सुफुंनो हायो। आबादनिफ्रायनो बिथांमोना कुनु मैगं मेला बायनो नाङा गुबुनाव, गावनि मोननाय आबादफोरनिफ्राय मैगं थाइगंनिफ्रायनो सोलिनो हायो। बे गय फाननानैनो गिदिर गिदिर RCC बिल्डिं बिथांमोना लुबाय। मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना आखा फाखा। आं मिजिंथियो
जे बिथांमोना जेब्लायबो बेबायदिनो जौगालांनो हाथों। बे गामि गायसननाया बे गामिनि मुङा दयालपुर गामि। दयालपुर गामिखौबो दिनै बर' गामि दयालपुरनि अनगायैबो खाथियाव बांगाल गामि, खाथियाव नेपाल गामि, खाथियाव आदिबासी गामि जाहैबाय। खिन्थु गिबिसिम माने दयालपुर मुं होनाय गामिया बे जादोंमोन। बेनि मुङा दयालपुर जानायनि बेनि तात्पर्यआनो बुंदों, बे ओंथियानो बुंदों बिथांमोना जे बै समाव जोंनि हारसा रिंसारनायफोरा, हारसा सोदोबफोरा बारा फैयोमोन। बे गामियाव माने बुरलुंबुथुरनि साहा आरो बुरलुंबुथुरनि खोलाहा बे मोननै पार्टनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनानै रायजो जाफैनायमोन। बेनिखायनो जाहाथे गावजों गाव अनलायलायनाय जानो हायो, दया मरम, बे अनसुलाखौनो हारसानि दयालु बुङो नालाय, अनसुला गोसोखौनो बेनिफ्रायनो दयालपुर दोनदोंमोन होननानै जों मिथिनो हादों। आरो बिथांमोननि जे दयालु अनसुला गोसोआ जेब्लायबो अनसायनाया थाबाय थाथों बर' समाजाव, बे ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो आं बुंदों देग्लाय जागायनाय फोरबो होननानै ला आरो फैनाय मागो दानाव बेखौ माने फोजोबनाय क्लजिं सेरेमनि हिसाबै लानानै आरो जोङो गाजा गोमजायै खुंनो जों नाजागोन। आरो बिनि थाखाय जिहेतु बे गामिनि रायजो राजाफ्रा बाथौ धोरोम सिबियारि जोब, बाथौ धोरोमनि थानसालिखौ आङो बे बोसोरनि गेजेराव लुनानै होनायनि बाथ्राखौ आं बुंदों। आरो रायजो राजाया जाहाथे जेब्लायबो गोजोनै थानो हाथों, इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबबाय। गोजोन्थों। नोंथांमोना जे दिनै बेवहाय गामिया 50 बोसोर जानायनि मोनसे फोरबो फालिदों दमासि समाव, बेनि सोमोन्दै नोंथांमोना गामिया 50 बोसोर जालांबाय बेनि सोमोन्दै मा बुंनो? माने जोंनि बे दयालपुर से नं दयालपुर गामिया 1972 मायथाइनिफ्राय जों बे जायगायाव रायजो जाबोदों। बे जायगायाव रायजो जाबोनाया जोंनि 1975 मायथाइनिफ्राय दिनै 2025 मायथाइ जाहैबाय। दा जों जेरैबायदि मागो फोरबो फालिदों, बे मागो फोरबोजों लोब्बा लानानै सनाथि फोरबोबो जों लानाय जादों। दिनै जेरैबायदि जों गाजा गोमजायै फालिदों, अराय रायजो राजाफोरा फैनानै बेयाव जेरैबायदि मदद हेफाजाबजों आरो जोंनि गामिया बेबायदिनो जेनेबा मदद हेफाजाबजों सोलिलायो। आरो जों दिनै बे 2025 मायथाइयाव जों दिनै मागो फोरबो फालिनायाव जोंनि गेलेनाय बादायलायनायबो जादों। आरो दिनै जोंनि से नं दयालपुर गामिनि रायजो राजाया दिनै अराय सम बेबायदिनो दिनै 50 बोसोर फालिदोंब्लाबो आरो उननि बोसोरफोरावबो जाहाथे जों मोजां फालिलांनो हायो, बेनि थाखाय जों अराय सम माने नाजाबाय थागोन। नोंथांमोना जे दिनै बेवहाय हाबाफारि लादों, बेवहाय मा मा हाबाफारि दंमोन आरो सोर आलासि साबेसे दंमोन? आलासिया जोङो दिनैनि हाबाफारिया जाबाय जोंना खाम्फा बेखेवनाय दंमोन। खाम्फा बेखेवनायाव जोंनिया जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां मावफुं सोद्रोमा दं, प्रदीप स्वर्गियारि बिथाङा दङ। आरो जोंनि रेंमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि मनजन बसुमतारी बिथाङाबो दङ। आरो लोगोसे रेंमा बियाबनिनो नेहाथारि मानगोनां खुंगुर बसुमतारी बिथाङाबो दङ। आरो गोबां आलासि लिंनाय जादों जोंहा। बे गोबां आलासिया आं मुंफोरखौ बुंजोबनो हानाय नङा दा।